Hai लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे अबांसा ब्लग चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान ब्लग लाबोफिनबाय दिनै आङो माने भेरि एक्साइटेड मानो होनब्ला दिनै आङो गिबि खेबनि थाखाय मोनसे माने बिदिनो शुटिं नायनो फैदों माने खुगाया ओंखारलायलाङाखै मानो होनब्ला गोबाव सान जाबाय जे बिदि ब्लग लाबोया नोंथांमोनाबो नुवाखै जानो हागौ आरो दिनै आङो मोनसे गोदान ब्लग लाबोबाय आरो मोनसे जोबोद मोजां समायना जायगायाव नैबे समाव दं बिथांमोना बेजों माने शटिं सोलिगासिनो आरो आङो बिथांमोनजों दिनै फैनानै जोबोद एक्साइटेड मानो होनबा नैबे आंनि गिबि खेबनि थाखाय मोनसे शटिं नायनाय नायबाय थादों नोंथांमोननो दिन्थिगोन दिनै आङो सानसेया बिसोरजोंनो थागोन बिथांमोनजोंनो आङो दिनै सानसेया बिथांमोनजों सम बारहोगोन आरो दिनैनि साना आंनि थाखाय जोबोद इन्जय आरो जोबोद इन्टारेस्टिंहै बारलांगोन होननानै आङो सानो आरो बिदिनो नोंथांमोननोबो दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय थादों जेसेखिनि समायना जायगाफोराव जोङो थांगोन नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन नङा होमब्ला बेखायनो जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर जोंहा नैया लकेसनखौ चेन्ज खालामलायबाय दायो जोङो दंफैयो पानेरि माने टि गार्डेननि जि गेलेग्रा गेवलां फोथार बे फोथाराव नैबे समाव दङ आरो बिथिंहाय माने शुटिंआ सोलिगासिनो दङ जोंहा गोरबो खुंगुर केमेरामेन बिथाङा माने बेजों भिडिअ शुट लागासिनो दङ आरो आङो साइड पार्टआव बेफोरबायदि ब्लगिं खालामगासिनो नोंथांमोना नुगासिनो दङ आरो बेजों बिदिनो दिनैनि साना माने जोबोद इन्टारेस्टिं सोलिगासिनो दङ आरो बिदिनो सान्दुङाबो माने जोबोद गोसाथार आरो गरमथार आरो बिदिनो सोलिलांबाय थागोन दिनै जोंनिया लकेसनखौ नागिरगासिनो जोंना एक्टरा बा केमेरामेन लागाव नै लोगोफोर जोंनिया दायो माने टि ब्रेक जाबाय शुटिं खालामनायनि उनाव दायो टि ब्रेक आरो टि ब्रेकनि उनाव जोंहा गोबां गोलाव सम रेकर्डिं खालामनो गोनां दंबावो आरो दायो नै टि ब्रेक आरो बेजों लोगोसे जानाय गोबां दङ बेजोंनो जोङो दिनैनि सानखौ बारहोलांगोन दिनैथ' माने जोबोद इन्टारेस्टिं डे होननानै बुंनांगोन आंनि थाखाय मानो होनबा दिनै फार्स्ट टाइम आङो बिदिहाय माने रेकर्डिंनि टाइमाव आङो लोगोफोरजों फैदों आरो बिदिनो इन्जय खालामलांगोन दसे उनाव जोंहा जाय फावखुंग्रि बिथांजों जोङो दान्दिसे समाव उनावहाय जोङो रायज्लायगोन नङा होमब्ला आरो बेजोंहाय दङ जोंहा फावखुंगुर बेजोंहाय दङ केमेरामेन आरो बेजोंहाय दङ जोंहा हेल्पार गोबां दङ बिथांमोनजों जोङो दान्दिसे समनि उनाव रायज्लायगोन सिगाङावनो जोङो टि ब्रेक नङा होमब्ला जोंना एक्ट्रिसा माने मेकआप खालामगासिनो दं नै नैथिं आरो जोङो माने लकेसनखौ फिन खेब सोलायफिनबाय नैबे थामथि खेब जागोन लकेसना बिदिनो लकेसनखौ माने चेन्ज खालाम लाबाय थानाय जादों थारैनो दिनै माने इन्टारेस्टबो मोनदों माने एसे मेंनाय बायदिबो मोनदों मानो होनबा आङो सानदोंमोन जे बेफोरबायदि एलबाम खालामनाया एसे थाबैनो जायो नामा जे बेफोरबायदिनो जायो नामा नुनायावसो जों इजि सानदों नाथाय खम नङा इजि नङा होनब्ला जे मोनसे एलबाम बा मोनसे कभार सङानो जा बेखौ खालामनाया माने एसेबां गोरलै नङा जे गुबुन गुबुन लकेसन गुबुन गुबुन जायगा नागिरनानै बेफोरबायदि खालामबा ड्रेस चेन्ज खालामबाय था अ माय गड माने दिनैसो मोनथिदों जे दिनै आं फार्स्ट टाइम फैनाय दिनैसो मोनथिदों जे बेफोरबायदि खस्थ' जायो जे मेङो दिनै आं गावनो मेंनाय मोनदों जे बिसोरजों थाबा बिसोरबा बेसेबां मेंदों नङा होमब्ला जायफोरनिखि फाव खालामग्रा मोसानांगौ बेफोरबायदि फाव खालामनांगौ भगबान
नैबे समाव आङो दायो जोंहा बिथिं माने एक्टर दोङो एक्ट्रिस दोङो बिसोरजों जोङो आङो नैबे समाव सावरायगोन बिथाङा जादों जोंहा सुपार एक्ट्रिस नैबे जे शुटिं सोलिगासिनो दङ नैबेयाव बेयावहाय माबायदि नांखो मोजां ना नैबे माने मा फार्स्ट टाइम नाथाय नोंथांमोना सुपारलि बे माने भिडिअखौ नुगोन जोबोद थाबैनो नोंथांमोना नुगोन बे भिडिअखौ आरो बिदियैनो बेजोंहाय दङ जोंहा फावखुंगुर बिथाङा नैबेयाव दङ बिथाङा माने एक्सुवेलि बिथाङा आरो गुबुन माने बेफोरबायदिनो भिडिअ खालामखांबाय भिजिट जाहैनो हागोन बिथांमोननि चेनेलाव आं नोंथांमोननो बिथांमोननि चेनेलनि माने लिंकखौ सिङाव होनाय थागोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि चेनेलाव भिजिट जा आरो मा खालामा नोंथांमोननि खोथा बेखौ आङो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय नै जोंना माने मोसानो रोंमारगौ जोंना एक्टर एक्ट्रिसा आरो बिथिंनो लोगोसेनो केमेरामेनखौ नाय गोरबोखंगोरा केमेरामेन रेकर्डिं खालामगासिनो देनजारखा जोंना केमेरामेना लोगोफोर जोंहा दिनैनि जि प्रग्राम दंमोन जोबोद इन्जय खालामबाय दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै आङो फार्स्ट टाइमलि बेफोरबायदि प्रग्रामाव फैदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों बिदियैनो दिनैनि जोंनि जे प्रग्राम बे जोबथ'बाय जि शुटिंनि प्रग्राम आरो नोंथांमोना थाबैनो बे जि दिनैनि जि भिडिअ शुटिंमोन बेखौ नोंथांमोना थाबैनो भिडिअखौ मोनगोन बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनाय थागोन नोंथांमोना प्लिज भिजिट जा बिथांमोननि चेनेलाव आरो मा खालामा नोंथांमोननि खोथा नै बिथांमोनानो जादोंमोन बेनि टीम बिथांमोना आंजों नैबे समावहाय दङ आरो जोङो दायो थांथ'नो जाबाय गावस्रालायजोबसिगोन नैबे समावहाय जोङो बिथाङा जादों जोंहा फावखुंग्रि आरो बेजों दङ बिथां फावखुंगुर आरो आं नैबे समावहाय नोंथांमोनखौ गावबा गावनि मुंखौ बुंना लानो खावलायबाय नोंथांनि मुङा मामोन बिथांनि मुङा धोनस्रि बर' आरो जोंहा फावखुंग्रिनि मुंखौ जों मोन्थिनो लुबैगोन मिजिंस्रि बर' बिथाङा जोंनियाव फावखुंग्रि गोदानहै आरो गोदानैब्लाबो बिथाङा जोबोद मोजां रोखोमै फाव खालामदों मोसानाय बेफोरबायदियावहाय आरो बेजोंहाय दङ जोंहा फावखुंगुर नोंथांनि मुङा मामोन राजिब बसुमतारी बिथाङा जादों फावखुंगुर आरो नोंथाङा बिथांमोननि चेनेलाव थांब्ला बिथांनि गुबुन भिडिअसफोरखौबो नोंथांमोना मोननो हागोन नायनो हागोन आरो बेजों दंखायो नोंथांमोनाथ' बिथांखौ सिनायखायो जे बिथाङा जादों गोरबोखुंगुर बर' बिथाङाबो इउटुब चेनेल दङ आरो बिथांमोननि टीमा जथेस्थ' माने नाजादों दिनै जोंनि बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनो बिथांमोना नाजादों स' गाइस नोंथांमोन जोंनि भिडिअआ साननैसोनि गेजेराव फैगासिनो आरोना स' जोंनि चेनेलनि मुङा जाबाय सिबिआर प्रडाक्सन स' बिथांनि लिंकआव थागोन आरोना जोंनि चेनेलनि लाभिया आंनि डिसक्रिपसनाव थागोन नोंथांमोना भिजिट जाबानो जाबाय ओमफ्राय अनसायोबा साबसक्राइब खालामबानो जाबाय बिदिनो स' दा जों बहुत मोननैसो भिडिअ एगारखांबाय एलबाम टाइपनि कभार भिडिअ स' बेनिफ्राय जोङो इयुनावबो बिदि बनायबाय थागोन सानदों आरो जोङो माने सर्ट फिल्म सर्ट कमेडि फिल्म बिदिनो जोङो बनायनो आखायाव लादों आरोना स' मा जायो इयुनावसो मिथिगौ नङा होमबा स' जों बायनो थाखाय आखायाव लादो स' नोंथांमोना अनसायोबा जों चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय लाइक शेयार खालामना होबानो जाबाय बिथांमोना माने मोनसेल' नङा दिनै कभार माने भिडिअ खालामदों कभार संनि भिडिअ खालामदों बेनि अनगायैबो बिथांमोना माने बेफोरबायदि कमेडि सर्ट मुभि बेफोरबायदि खालामनो बिथांमोना टारगेट लादों आरो नोंथांमोननि अनसायनायजोंसो बिथांमोना बेफोरबायदि सुजुग सुबिदाखौ लालांबाय थानो हागोन बेखायनो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव भिजिट जा आंनि डिसक्रिपसनाव बिथांमोननि जि चेनेलनि लिंक बेखौ होनाय थागोन आरो बेजों लोगोसेनो आङो दिनैनि आंनि जि सर्ट ब्लग बेखौ आङो एसेयावनो दोनथ'नो सानबाय बे चेनेलावनो नोंथांमोना बिथांमोननि माने सर्ट बेफोरबायदि क्लिप्सफोरखौ नोंथांमोना नायगोन आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ थाबैनो खालाम स' बाय लोगोफोर इयुननि ब्लगाव लोगो मोनगोन